Isanaw nang no? Nang tanggon. Nang nang thung boleh. Terusin dulu kan. खुसिया मोनमारद'? बा दे खारदो। हाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि। नै साना ओंखारहां जादों बेजों, ओमफ्राय एसे माने मर्निं वाक खालामनाय बायदियैनो ओंखारबोदों। माने गोबां गोलाव सम जाबाय जे भिडिअ आपल'ड खालामिया। आङो सानदों जे एबारनिफ्राय आङो भिडिअ आपल'ड माने खालामगोन साननैसोनि उनाव। एबार आङो टपिकखौ चेन्ज खालामनानै आङो भिडिअखौ माने आपल'ड खालामगोन होननानै सानदों। मानो होनब्ला आङो टपिकखौ चेन्ज खालामनो सानदों। ब्लगिं खालामगोन, ब्लगिं खालामनाय हिसाबैब्लाबो आङो माने टपिकखौ चेन्ज खालामगोन, जे आङो गुबुन मोनसे आइडिया माने आंनि बे खर'आव माने हाबफैदों, आरो बिदिहैनो आङो टपिकखौ चेन्ज खालामनानै आङो बे खेबाव भिडिअसफोरखौ माने हगारगोन होननानै आङो सानदों। जे जोंहानि खाथियाव माने नैबे कारेन्टआ, बेखौ नोंथांमोना नुदों जानांगौ। बेयो माने बिराद माने फेर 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 बिदि गाबो, माने एसे गिनायबो मोनो जे बिदियैनो माने आबादफोराबो बारा मोजां जायाखै जानांगौ, बिनि थाखायनो बिदियैनो गोजोन बोरैबा मोनो। नै दाबो फेर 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 बोरैबा गाबगासिनो। जेसेबांनाखि निहिर बा जेसेबांनाखि बेफोरबायदि अखा बा निहिर बेफोरबायदियाव माने बांसिन गाबो बियो। नै बे सैमाफोरा एसेबां सोंख्रावदों आंखौ, नै बबेनिबा बांगाल फैदों सानदों खोमा। माने आङो नैबे समाव माने फुंबिलिनि समाव माने बेरायनानै बेरायग्लांनानै आंनि गोसोआव मोनसे माने फिलिंस फैदों नैबे समावहाय, जे जायफोर बिथांमोना माने खायफा ओरैबायदि माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड एबा मोजां मोनज्लायनाय दङ जे बिथांमोना मा खालामो जे फुंबिलिनि खनसे, मोनानि खनसे, सानजौफुनि खनसे बा ओंखाम जानायनि बायजोआव थांनायनि उनाव खनसे बेफोरबायदि कल खालामलायो। जे बिदिहैनो जायफोर बिथांमोना फुंबिलिनि समाव सोरांब्लानो जे फुंबिलिनि समाव माने कल रायज्लायनायनि हुदा दङ, बिथांमोना बे कल रायज्लायनानै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआ कल रायज्लायनानै गोसोआव जेसेबांखिनि गोजोननायखौ लायो, बेनिख्रुइबो बांसिन गोजोननायखौ मोनो जे फुंबिलिनि समाव मर्निं वाक खालामनानै फुंबिलिनि समाव बेफोरबायदि बेरायग्लांनानै बांसिन गोजोननायखौ मोनगोन होननानै आङो सानो। जे बिथांमोना जायफोर बिथांमोना फुंबिलिनि समाव जे बेफोरबायदि माने कल रायज्लायनानै माने गोजोननाय लायो, बिथांमोना खनसे बायजोआव फैनानै बेफोरबायदि माने बादुला जाना थायालासिनो बेफोरबायदि माने थाबायग्लांनानै नायोब्ला गावखौनो माने हमदांगोन जे बेसेबांबा गोजोननाय मोनो। जे बेफोरबायदि सोमखोर समायना जे आबाद फोथारफोरखौ जोङो नुयोब्ला जों बयबो गोजोननाय मोनो, नङा होनब्ला? बिल्ली आई मेव मेव करते आय। बेफोरबायदि नै नाय जे बेजोंहाय माने माइनि बिजौआव, बै माइनि बिजौआवहाय माइ बिलाइनि बिजौआवहाय जे निहिरनि जि दै ज' जानानै थानाय बेफोरबायदि नुथायखौ नुयोब्ला जोङो बेसेबांबा गोजोननाय मोनो। फुंबिलिनि सम, गुसु गुसु बार आरो बेसेबांबा गोजोननाय। जेरैबो सोमखोर समायना मुहुमाव गोजोननाय दङ बबेबा खनायाव, नङा होमब्ला? जे बुहुमनि बे सोमखोर बुहुमनि बबेबा नङा बबेबा खनायाव जोङो गोजोननायखौ जोङो मोननो हायो। जेरैबायदि दिनै माने बेफोरबायदि फुंबिलिनि समाव जोङो बेरायग्लांनानै जोङो गोजोननायखौ मोनो, बिदिहैनो गोजोननाया बबेबा नङा बबेबा खनायाव थायो। जे गोबां सुबुङा सानो जे आंनावसो गोबां दुखुफोर दङ, आंनाव गोजोननायानो गैया, आंनावल'सो माने दुखुआ बांसिन दङ नामा बेफोरबायदि सानो। नाथाय बेफोरबायदि नंखाय, जे बेफोरबायदि नङा जे दुखुआ बयनावबो थायो। गोजोननायाबो जोङो नागिरनो रोङोब्ला गोजोननायखौ जोङो जेरावबो मोनो, नङा होनब्ला? ना मोनदों आबौ? बाथोन जानो आन्था। अ बेनिखाय सेनखौ लाबोबाय र'। खुसिया मोनमारद'? बा आंनि सिनियानो दखन जिबौ हायो ना खुसिया हायो होननाय खोनांबाय र' ना। गोदोरानोथ' बाहायनो। गोग्गोम दखन नोंनिया। बाल नांना दिलै। खुसिया खुसिया। इनि जि गिदिरखौथ'। दे खारदो। 1 2 3। जोंनि गामि ओनसोलावथ' बेफोरबायदिनो सोलिखायो नङा होमब्ला, जे फुंनि समाव जेब्लानोखि जोङो माने सोरांगोन, जेब्लानोखि दाउला गिसिबगोन अब्लानो जोंहा जोंनि गामियारि सुबुंफोरा माने बेफोरबायदि रेडि जायो जे नैबे समावहाय नैबे थासारि समावहाय जेब्ला माइ मोनगोन बा माइ ओंखारगोन, माइ बिबार बारो, बे समावहाय माने सोरबा खखा सानाया खखा नायनो थाखाय रेडि जायो, सोरबा सेन सानायफोरा सेन नायो, सोरबा बिदि बेरायग्लांनायफोरा फुंनि मर्निं वाक खालामग्राफोरा मर्निं वाक खालामो। आरो जेब्ला दैज्लां बोथोर जायो माइ गायनाय बा खोथिया फुनाय बे समावथ' आरो माइ हालेवनो थाखाय बेफोरबायदि रेडि जायो नङा होमब्ला। बेफोरबायदिनो जोंनि गामियारि समाजनि थासारिया जोबोद समायना, जोबोद मेहेर गोनां जायो। ओरैबायदि खुवा खुदों दासो, दा बाजिदों 6 रिंगा आरो बे 6 माने 6 o'clock, बे 6 o'clockनि बे समावनो माने ओरैबायदि खुवा खुदों नै नाय। माखौ माने दिनै नोंथांमोना जेसांखिनि नुथाय नुबाय, जेसांखिनि थासारि नुबाय, बे जादों जोंनि गामि ओनसोलनि थासारि, जेरावनोखि आंनि आइनि अननाया आङो बे बुहुमखौ नुजेनदोंमोन। बेनो जादों आंनि जोनोम गामि, आंनि बयनिबो अनसायनायाव बे गामिनि थासारिया जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ। जोङो फुंबिलिनि दायो नोंथांमोना नुबाय सोरबा माने सेन नायहैदों, सोरबा माने रानिं खालामदों, सोरबा माने बेबा मर्निं वाक खालामदों, बेफोरबायदि सोरबा माने फुंबिलिनि गोजोन बारहावाखौ लानानै जिरायनानै दङ। बिदिहैनो जोंनि गामि ओनसोलनि थासारिया सोलियो आरो जोबोद गोजोनजों नैबे गामिया सोलियो, जोबोद मोजां मोनसे थासारि। आरो नोंथांमोना नुदों जे गासै सोरगिदिंथिंबो जोंहा माने आबाद थिलि, गासैथिंबो माइ आबाद नोंथांमोना नुदों, सोमखोर समायना माइ आबाद नैबे समाव जोङो नुनो मोनो। आरो बिदिनो दायो 6:30 जाबाय, थेवब्लाबो साना ओंखारथ' माने दासो एसे ओंखारदों आरो जोबोद खुवा खुदों, जोबोद खुवा खुदों नै नोंथांमोना नुदों जे जोबोद खुवा खुदों। आरो बिदिनो आंनि दिनैनि बे शर्ट ब्लगखौबो आङो दोनथ'नो सानबाय, मानो होनोब्ला आङो माने नैबे ब्लगनि उनावहाय आङो माने आंनि ब्लगनि एसे सिस्टेमखौ आङो एसे सोलायगोन, जे ब्लगिं सिस्टेमखौ आं एसे सोलायनो होननानै सानदों, जे हायो ना हाया बेखौ आं कमप्लिट खालामनो हायो ना हाया, आंनि टास्कखौ आङो कमप्लिट खालामनो हायो ना हाया बेखौ आङो माने नाजागोन, बेखौनो आङो मिजिं थिनायजों लोगोसे आंनि बे दिनैनि शर्ट ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय। स' बाय इयुननि ब्लगाव लोगो मोनफिनगोन।